आं आफाया अरुणाचलाव दोनहरदोंमोन बेनिफ्राय आं खेबनैल' जेने थेने फैदों खेबनैनिफ्रायनो खेबथामनानैनो हौवा खालामो खेबथाम फैनानै आच्छा रोङो कितना साल में शादी किया था कितना साल में शादी किया इसको अभी क्या पता मालूम पहले हमारा तो झारखंड असली कैसे आना हुआ यहाँ में झारखंड छोटा समय में हम लोग आया था उसे करते करते बात करते वो बात तो निकल गया हाँ ये तुम लोग को अलग अलग किया था ना मालिक हमको तीन में हमको 5 साल बैठे थे उसका बड़ा भाई का उसमें हेलौ लोगोफोर नै जोङो दायो फैलायबाय मोनसे माने गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअनि थाखाय आं नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायजों लोगोसे गासैखौबो बरायनाय थालायबाय नै जोङो दायो दंफैयो बिमल फंबायजों आंजों निश्चय नोंथांमोना बे फंबायखौ सिनाय जानांगौ अब्लाबो आं बिनि सायाव बारा माने इसिबां माबाखौ होबाय थाला आरो जोङो दायो दंफैयो सानैजों सानै आरो सासे दंबाय सासे सिगाङाव थांबाय साथामजों जोङो दायो दंफैयो बे जाहैबाय अरुणाचल एकदम अरुणाचलाव आरो बेयाव माने जोंहा ओरैबायदि मोनसे मा होनगोनथाय बेखौहाय दा जायखिजाया जों थांगोनसै आरो बिदि जासिन आरो सोरबा बर'आ नुबाय बायोबा मिथियोबा रागाबो जोंनो हागौ आरो बिदि आरो बे माने जाहैबाय माने जोंना सासे बर' आइजोआ माने सासे झारखंडनि मानसिजों माने हाबा जानानै बिदिनो माने मालायनाव थाबायबायनानै दिनैसिम रायजो जानाय दं आरो बेखौनो जों माने बिराद गोबावजोंहाय माने मिथिबाय थादोंमोन जेनेबा खोनाबाय थादोंमोन आरो मानसिफोरखौबो अलरेडि जों नुबाय थादोंमोन थेवबाबो माने बिनि सायाव जों माने गुदि खिथा मिथियाखैमोन आरो खिन्थु बिनि सायाव जों दिनैहाय माने ए टु जेड मोनखांनायनि उनावहाय आरो जों माने जेनेबा फारसेनिफ्राय फारि फारि जों जेनेबा खोन्थालांबाय थानोसै आरो जों मोजां माने रायलायनोसै बिथाङा मा मानसिमार आरो मानि थाखाय बिथांमोना बे माने अरुणाचलावहाय बा सोरनि हायाव दा अरुणाचलावथ' माने जों आसामनि मानसिफ्राथ' जेनेबा हा बायनानै थानो हानायनि जेबोथ' माबा गैया नालाय अधिकार गैया बिथांमोना ना गावसिनि हा ना मा सोरनिनो हा जोंथ' बेखौ मिथिया थेवबाबो जों जायखिया थांग्रोसै बिथांमोना माबोरै रायजो जाना दं नङा होमबा थौदो फंबाय चलो जोङो दायो थांग्रोनोसै न'आ ओरैजाय दं नै बे जाहैबाय अरुणाचल जोङो दायो फैनानै नैयाव गारिखौ दोनफैबाय ओमफ्राय ओरैजाय जोङो दायो नैबे लामाजों फैदोंमोन ओमफ्राय जोङो दायो बे लामाजों थांफिनगोन नैबे मोनसे जाहैबाय दै बे खिन्थु मानि दै जों बेखौ मिथिया खिन्थु बिसोरनि न' बै न' नुहुरदोंना एसे जम खालामो र' बै न'आनो दंफां सिङावहाय जायखिया जों थांग्रोनोसै बिनि उनावहायसो जों मिथिसिगोन आरो थौदो लोगोफोर बिदिबा थांबाय थादोलाय जोंजोंहाय थौ थांसै नै बेनो जाहैबाय माइकबो लादियाना साउन्डखौ बारा क्लियारबो खोनायाबो जानो हागौ नै माथो दैसो दंबायो आयौ बोरै बारगोनलै आंलाय नै आइया जुथा गानदों आं दा बोरै बारगोन दा आयौ ओइजों थांसै फंबाय बेजों थांनो हाला आं जुथा गानदों जुथाखौ खुला आङो ओइजोंहाय बारनो हागोन बायदि मोनदों आङो जायखिया थांसै ओरैजाय नै सामफ्राय गोजा उफाय गैया थांसै माने ओरैबायदि खस्थ'लै बिदि खामानि मावनायाबो नोंथांमोना खिन्थु गाज्रि मोननो हागौ माने मा भिडिअ लाबाय थायोब्ला बिसोरलाय होननानै खिन्थु आं सानो आरो नोंसोर माने बिदि साननाङा नैजोंहाय बारसै दायो आयौ आयया थांबाय जोङो जायखिजाया खोन्थाजोबनोसै जायगाफ्रा माबायदि नै जोङो दायो अलरेडि मोनफैबाय एखमबा जायगायाव एसे खोन्थाना हो जायगाफ्रा इदि ओमफ्राय दैखौबो खोन्थादो ओमफ्राय ओरैजाय एसे खोन्थाहरलाय जायगाफोरखौहाय मायदि जोङो अलरेडि मोनफैबाय दायो ओमफ्राय जों नै बिसिनि माने गेटफ्रा मादि इस्टाइलानबोना ओरैजाय फेन्सिं ओमफ्राय ओरैजाय नै आं बारगोन आरो फार्स्ट टाइम मोसौबा हाबनो हाखाया माने बिसिना डेन्जारखा जों दायो फैबाय नै न'आ बिसिना इदि आरो आयौ न'खौ खोन्थादो नै इदि न'आ बोरो मादैया ओरै फैदो ओरै खाथियाव रायाव था बे जाबाय जोंना मादै दै नों सिनायाखै आं सिनाया नुफेराखै ना नुफेराखै नों बर' दा आच्छा नोंना अबावमोन न'आ आंनिया बै माबानि सायांगामोन आच्छा ओमफ्राय दायो बेयाव बोरै बोरै थाफैलायनाय जाखो आफाया अरुणाचलाव दोनहरदोंमोन बेनिफ्राय आं खेबनैल' जेने थेने फैदों खेबनैनिफ्रायनो खेबथामनानैनो हौवा खालामो खेबथाम फैनानै आच्छा ओमफ्राय अबाव लोगो मोनलायखो ओजोंहायनो मोनदों बेखौ ओजोंहायनो बेसेबां सनाव हाबा जानाय नों आंनिया फिसा नङा बेसेबां बै समाव थानायाव बेसेबां सनाव हाबा जानाय बेसेबां मायथाइयाव कौन सा ईयर में शादी किया था आं माबायाखैना आंनिया गथ'आ उन्दै उन्दैसिन नङा नों जेनेबा हाबा जानाया बेसेबां सनाव हाबा जानाय मा सनावहाय आं बेखौ मिथिला ना हिन्दी रोङा हिन्दीथ' रोङो खोमा हिन्दीया रोङा रोङो कितना साल में शादी किया था
इतना शादी है, साल में शादी के इसको अभी क्या पता। मालूम नहीं है अच्छा बेसाबाय माने हिन्जाव पार्फेक्ट जोंहा ओमफ्राय नोङो बे जोंहा आदैजोंहाय अबाव लोगो मोनलायनाय फार्स्ट टाइम अरुणाचलावनो ओमफ्राय बियो मा मानसि आदिबासी बे आदिबासी आइयो बै समाव माबायदिमोन बियो सेंग्राथार नामामोन सेंग्रा नङा बिदिमोन आरो एसे बोरायखामोन नामा बोरायखामोन आरो आच्छा बिदि ओमफ्राय दायो गथ' साबेसे दंमोन उनाव आंनिया हिन्जावसा सानै बेसे गिदिर जाखो दा देरबाय अबाव थायो दा फिसाजोफ्रा फिसाजोफोरा ओरैनो माबायाव इटानगराव दं इटानगराव आच्छा होमबा नोंसोर थाफाया जोंदोनो मालिकआ थाफानो होआ आच्छा बिदि माने बिदिनो गावसोर थाफानांगौ हिन्जावसा नङा फिसाजोफ्रा गावसोरनि ओमफ्राय बेयाव नोंसोरो दायो मा हिसाबाव थायो हाखौ नोंसोरनो होदोंना ना गावसोरनि हायाव थानांगौ गावसोरनि ओमफ्राय जानायफ्रालाय जानायफोरा निजेनो बायना जायो बिया माबा एसे माइरंनि दामखौल' 1500ल' होयो मासाव मासाव बिदिल' होयो आयो बिदिनो ओमफ्राय नोंसोर न'खरखौ सोलिनो हायो जेने थेने सोलिना दं बिदि आरोना ओमफ्राय हौवाया नोंखौ ओजोंहाय गावसिनि जायगायाव लांनो नागिरा बे अबे खमायनोनो रोङा माबोरै लांनो हागोन बिलाय जेबो खामाया खमायबाबो सानसेनो उराय माबोरै उराय खोन्थालाय कैसे उड़ाता है बोलो लाल में उड़ाता है लाल में अच्छा कैसा लाल है ये लाल में लाल हो जाता है हाँ लाल में लाल हो जाता है इतना पीता है अभी पीता है क्या ओमफ्राय दायो बेयाव फैनाय बेसे गोबाव जाखो नोंसोरो जोङो नेयाव 1 साल जाबाय खोमा 1 साल फैनाया आच्छा ओमफ्राय नोंसोरो बेलेगाव थांनो गोसो जागोन जाया दायो जेने थेने नैबे सालखौ थानानै ओंखारबा अबेयाव थानो मोनगोन इयाव थाहैगोन आरो हा बायनाय सायनायनि प्लेनिं लादोंना जोंनि एरिया आसामावहाय बिदिखौथ' आं बेखौबो बुंदों एसे माबानि होननानै खथासे बायनो फैसा एसे बुथुमनो होनदों जौ लोंबाय थायो फनाबो बिराद डिस्टार्ब बिदि माने जौ लोंबाय थायो आरोना दा ओमफ्राय बेजों एसे रायलायनोसैलाय र' दिनै फैदो ये हम लोग का साचार भी कच्चा नंबो हमको क्या आसामी आता है ना थोड़ा आता है हमको पसंद है नहीं पसंद है कभी मिला है क्या हमको नहीं पहली बार मिला है ना पहली बार मुलाकात हुआ है अच्छा ये बात है ना लेकिन हम लोग ये सुना है कि आप लेकिन बोरो लड़की शादी किया है हम लोग भी बोरो है लेकिन हम लोग का गांव का आगे सामने का है इसलिए मतलब हम लोग ऐसे मतलब खबर लेने के लिए आए हैं आप लोग को कहाँ मिला कहाँ कैसे शादी हुआ कहाँ में रहता है क्या काम करता है इसलिए मतलब आपको खुद मिलने के लिए आ गया हम नहीं आपका ये बस्ती बोलो कहाँ में था पहले हमारा तो झारखंड असली कैसे आना हुआ यहाँ में छोटा समय में हम लोग आया था अच्छा मतलब अपना बस्ती का गिरिप में लिया था गिरिप में गिरिप अच्छा ऐसे करके हम ऐसे करके ये तो उधर है ना बेगी मतलब कौन सा सर्कल में उस समय हम टोटिंग तरफ था टोटिंग में था अच्छा वहाँ से आके गिरिप में था वहाँ से आके फिर घर गए घर जाके फिर आलोंग में आए आलोंग जाके हम खमांग गए खमांग में बीबी अच्छा उधर था तो अच्छा उसका भैया खमांग में है ये तो देखा है तो बस्ती में हमको नहीं देखा है उसका माटी भी उधरे है बस्ती में आपका मत्ती नहीं उसका उसका साला उधर खमांग में है खमांग में वो हम भी उधर रहता था हम बस्ती से हम डायरेक्ट उधर चला गए अच्छा उधर इधर करते इधर करके खाता था तो मिल गए वो फुटबॉल खेलता था आपका लड़का लोग अच्छा लड़का लोग गाड़ी ले लेके अच्छा वो कमल खींच के अच्छा उसमें हम लोग दोनों गए अच्छा उसे करते बात करते वो बात तो निकल गया ये मतलब बस्ती में था उसके बाद देखने ही नहीं मिलते हम दोनों को अभी मतलब देखने से कैसे नहीं क्या नहीं आप लोग कैसे नहीं जरूर ये ना ओरैबायदि दुखुनांथाव नुदोंना बिसोर जाहैबाय ओरैजाय थाबाय जों आंनि खाथियाव थानाया बे जाहैबायनो माने आदिबासी झारखंडनि ओमफ्राय बे नैबे जाहैबाय मादैया
बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङावनो थानाय ओरैजाय माने कुंकुरपुर गामियाव थानाय कुंकुरपुर गामिनि आरो माने मिरि गामियाव नोंस्राल'सो नङा होमबा न'खरसेल'सो नङा होमबा बिथांमोना माने बेलेगावबो बिसोरबो जेनेबा माखासे न'नि कन्डिसननि थाखाय बिथांमोनखौबो जेनेबा बिमा बिफाफोरा अरुणाचलाव दोनहरदोंमोन नङा होमबा मादैखौबो मोनसे समावहाय ओमफ्राय बिथांखौ दोनहरनाय समावबो मा जाहैबाय बिथांनि जेनेबा मादैमोननि न'खरनि कन्डिसनाबो एसे गाज्रिमोन खोमा बिनि सायाव बिथांमोनखौबो दोनहरबाय बेजों लोगोसेनो बिसोर बेलेगाव थानायाव नैबे आदैखौ लोगो मोनबाय सानैजों हाबा जाबाय हाबा जानायखौ बिथांमोना गोसोआव गैला होनना बुंबाय ओमफ्राय दायो मा जाहैबाय बिसोरनि हाबा जाखांनायनि उनावहाय बिसोरनि माने गथ'खौ माने उन्दै समावनो 4-5 बोसोरनि उनावनो जाय मालिकनाव बिसोरो खामानि मावनानै थायो दासिम माने जायनि हायाव थायो बिथांमोननि माखासे फरियाल बा फिसालाफोरानो बेलेगाव दायो दोननानै फोरोङो जाहैबाय बिसोरखौ लोगो हमनोबो होआ बा लोगोबो हमहोआ फनबो रायलायहोआ फन नाम्बारबो होआ ओमफ्राय माने गावसोरनाव माने गावसोरनि न'आव दोननानै गावसोरनि सापर्ट बायदि बाहायनानै जाबाय दं आरो आं बिदिसो होननानै सानना लाबाय आंनि बुजिनायाव आरो ओंखायनो बे माने ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आंबो बिथांमोननि बाथ्राखौ खोनानानै बा बिथांमोननि माने सेहेराखौ नुनानै बिथांमोना माने जाबायदि खोथाखौ खोन्थाबाय आंनि सिगाङाव बिथांमोना माने मोदै एसे ज्राम ज्राम गलायलायनानै खोन्थादों नोंगौ थिगानो गावनि फिसाखौहाय गावनि बिमा बिफाया जेब्लाबो मोननायखौ लुबैयो बिथांमोना जुदि उन्दै समनिफ्रायनो जुदि लांनानै जुदि दिनैसिम गथ' गथाय गैयै बायदि जुदि खालामनानै दोनोब्ला नोंबाबो आंबाबो माने सहायनानै थानो हानाय नङा बे मोनसे माने बिराद गिदिर साननांगौ लागा बाथ्रा बेनिखायनो जोङो बेयाव फैदोंमोन जों 3-4 फैदोंमोन बेखौनो जोङो माने एसे भिडिअ बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनो मोजां मोनो बेखौथ' जों मिथिला माखासे खोथाखौ दायो जोङो जा हानाय माने जों एसे रायलायबावगोन बिसोरजोंहाय इन्टारलिनि माने जों माखासे खोथाफोरखौथ' जों बेयाव माने भिडिअआवबो माखासे क्लिपफोरखौ जों लानो हाया नालाय ओंखायनो जोङो दायो जास्ट मोनफैबाय बेजों माने मोगा मोगि एसे रायलायनायबो जाबाय बिथांमोना माने गावसोरनि दुखु खस्थ'फोरखौबो फोरमायबाय अब्लाबो बिथांमोना माने एबार बोसोरखौहाय बिसोराव थागोन बे जायगायाव थानो होनबाय खिन्थु फैगौ बोसोराव बिथांमोना माने बेलेग जायगायाव एसेबाबो हा हु बायनाबाबो ओरैजाय माने बे जायगानिफ्राय माने जानगारनानै जोंनि आसामाव थाहैनायनि बाथ्रा बुंबाय बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय खिन्थु हागोन ना हाया बेखौ जों मिथिया बिथांमोनासो बुंदों थेवबाबो माने जोंनिफ्राय जुदि एसे एनै जुदि अनसुंथाइ होनानै जुदि जों लांनो हायोबा बा ओरैजोंहाय दोनहैनो हायोबा जोंनि थाखाय एसे मोजां जायो होननानै आंबो सानो आरो बेनिखायनो जोङो एसे फैदोंमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो जोंथ' बेखौ मिथिला थेवब्लाबो माने जोङो एसे बेयाव फैनाय हिसाबै जोंनि मिथिनाय हिसाबै बेखौ जोङो खोन्थाबाय बिथांमोनहा दायो मा बुंदों नुवाखै होनबा गोसोफ्राव बिथांमोना दाबो नै माने खुला खुलि जायाखै जाबायदि माने माबा मोनसे जायोबा मोजाङै माने मिनि खुसि खोन्थायो बिथांमोना माने गोसोखौ ओरैबायदि दाउट लानानै खोन्थादों जे दुखु लानानै खोन्थादों आरो थिग আছে लोगोफोर आरोबाव जोङो एसे भिडिअखौ दायो एसे रायलायबावनि बा एसे जों एसे रायलायबावनोसै जोङो बिनि उनाव आं भिडिअखौ निस्सय लाबोबावगोन ठीक আছে लोगोफोर न'खौ खोन्थादो एसे नै बिसिनि न'आ थानायफ्रा माबायदि फैनो होआ माने नैबे बागानखौ मावनोनो बिसोरखौ दोननाय जादों जाहैबाय बे मालिकआ ओमफ्राय नैदि आरो नै बेयाव दानिफ्राय बिसोरो न'खौ लुबाय ओमफ्राय बेसेबांनियाव बागान दं बेखौ माने बिसोर साफा खालामनांगौ जाहैबाय आरो बिदि माने नुदोंना बागाना माने बागान मावबा बिसोरनो फैसा होआ जाहैबाय आन्दासाव आरोना आंनि बुजिनायाव माने फिसाफोरखौहाय फोरोंदों जाहैबाय फिसाफोरखौ फोरोंबाबो माने बिसोरखौ जुदि लोगो हमनो होआ माने मा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जुदि बिफाफोरखौबो जुदि लोगो हमनो होआबा बिमाफोरखौबो जुदि लोगो हमनो बेनि मेन थांखिया मा जाबाय नोंसोरथ' मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा बे बागानखौ मावनो थाखाय बिसोरखौ दोनफैदों जाहैबाय माने जास्ट बिसोरनो थानोल' होदों जाहैबाय जायगाखौहाय बेनिफ्राय मा जाहैबाय जानायखौबो होआ जाहैदों गावसोरनो माने बिनि गेजेरजोंनो जानायखौ माबा मोनसे खालामनानै जानांगौ जाहैदों बेसे दुखुनांथाव नङा होमबा दहायथ' बुंखाबाय बिथांमोना माने गथ'फोरखौहाय उन्दै समावनो लांदोंमोन जाहैबाय उन्दै माने बेसेबां समाव लांदोंमोननो माने 4-5 बोसोरनि उनावनो माने बिसोरनि फिसाजो सानैखौबो लांनानै गावसोरना फोरोंदोंना फोरोङाखै गावसोरनि खोथा नङा होमबा जायखिजाया फोरोंदों होनना बुंदों बिसोरो सासेखौ अबेबा मोनसे जायगायाव ओमफ्राय सासेखौ अबेबा मोनसे जायगायाव दोनहरदों होनना बुंदों ओमफ्राय बेसेबां हसा बेसेबां मिसा बेखौथ' मिथिला दायो एसे नोंथांमोनहा खोनानानै माबायदि मोनदों नङा होमबा ओमफ्राय दायो आं एसे सोंबावनोसै हौवाया माने सिगाङाव एसे खोनानाय बायदिबा बेलेग हौवाजों हाबा जाखांनायमोन होनना बुंदों बेलेग हिन्जावजों हाबा जाखांनायमोन होनना बुंदों बेसेबां हसा बेसेबां मिसा बेखौबो मिथिया आं एसे सोंबावनोसै दायो नोंथांमोनहा एसे खोनासंनानै लाबावदो बेनि उनाव आङो जोङो बेनिफ्राय थांसै आरो नङा होमबा ओरैजाय दङ नै आं एसे खोन्थाबाय आरो बिसोरनि न'आव थानायनि न'आ बेयाव थायो आरो बे बागाना सोरनि तामेनि आदसा ओमफ्राय नोंसोरखौ मा बेयाव मावनायनि हाजिरा होयोना होआ हाजिरा होआ ओमफ्राय नोंसोर अकल साफाल खालामनानै होबाय थानांगौ ओमफ्राय जानायखौ होना होआ बिसोरो जानायखौ मात्र
माइरं बायना जा होननानै 1500 होयो बेसेबां मा सानबेसेयाव होयो बेखौ बेखौबो गोबाव थायो माइरंखौ जाजोबनानैनो बिनि फैसानि माइरंखौ जाजोबनानैबो आं निजेनो पकेट खरसा खालामना बायना जायो बेबायदि आरो नङा होमबा बिदि जानाङा नोंसोरो जेनेबा सानसेयाव जुदि मावोबा नोंसोरो हौवा हिन्जाव सानैजों जुदि सानसेयाव 500 करिबा नोंसोरो दिन में कितना मिलता है 1000 मिलता है ना दिन में लेकिन 500 होने से 2 में कितना होगा 1000 होगा है क्या नहीं लेकिन मान में जुदी चावल जुदी 1000 जुदी देने से आप लोग का कितना लॉस होता है कभी कैलकुलेशन किया है आप लोग किया है ना वही है बिदि आरोना ओंखायनो माने नोंसोरबो मालाबा बुं जों जुदि मालायनाव जुदि मावोब्ला जों सानसेयाव जुदि 300 बा 450 खौनो हमबाय आङो 300 बाबोथ' नोंसोरो सानैजों 600 मोनबाय होमबा 600 बा नोंसोरो सप्तासेयाव बेसेबां मोनगोन मासाव 15000 मोनगोन नोंसोरो 15000 500 बा नङा जेनेबा 400 खौनो हमबाय आङो जेनेबा 400 करिबा नोंसोर सानसेयाव 800 करि मोनबाय होमबा नोंसोरो मासाव 800 14000 मोनबाय होमबा नोंसोर बिसोरखौ मालाबा केलकुलेसन खालामफेरदोंना खालामफेराखै नङा होमबा थिग बिदि आरो माने ओंखायनो माने बाराद्राय नोंसोरबो बिदि सिङाव थानाङा आंनिबा आरोना बेबायदि माने जानाङामोन खिन्थु जाय मानसिया लाबोनानै दोनफैग्रा खिन्थु बेखौ माने गोजौनियासो मिथिसिगोन आरो भगबानासो मिथिसिगोन आं बेखौ सानबाय ओमफ्राय ठीक है इधर एक बात पूछेगा आप ना एक बात पूछेगा आपको पहले एक बार शादी किया था क्या आप अच्छा कितना साल में किया था कितना साल हो गया शादी करने का बहुत साल लग गया कितना है आपका बेबी बच्चा वो दूसरे से भाग गया है क्या लड़का लड़की है ना लड़का एक लड़की है कितना साल हो गया लड़का तो ये अभी इधर है क्या लड़की कहाँ है मालूम नहीं है आपका बेटे को आप मालूम नहीं है नहीं अलग में रहने समय देखा है अच्छा वो भी बड़ा हो गया उसके बाद देखना अच्छा चला गया बेबायदि आरो नुदोंना मानसिफोरा माबायदि अबस्थायाव थायो बिराद जारला दुखुनांथाव बाथ्रा ओमफ्राय नोङो बेसेबां समाव थांदोंमोन बेनिफ्राय बेसेबा माबायदि समाव थांदोंमोन नोङो माबायदि उन्दै समावसो थांदों उन्दै समाव ओमफ्राय सिगांफ्राव बेलेगजों आरो हाबा जाखांबावबायमोन नामा जायाखै आं जायाखै बेनो फार्स्ट बेनो फार्स्ट आदसा अबाव लोगो माबोरै एकदम मोजांथारमोन नामा बे समाव नों हाबा जानाय समाव मोजांथारमोन ना साफाथारमोन नामा बिदिनोमोन ना बेसो नोंखौ प्रप'ज खालामदों ना नों प्रप'ज खालामनाय मालिकआसो होना होदों नैबे मालिकआ बे मालिकआ बै मालिकआसो बेनो होदों माने आदसा होमबाथ' नों हाबा जानो गोसो गैयामोन बेजों हाबा जानो गोसो गैयामोन आरो आदसा बेबायदि आरो नङा होमबा ठीक আছে गोजोननाय थाबाय माखासे खोन्थाबाय दहायबो बिसोरनि न'खौबो नै एसे खोन्थाबावनोसै आं आरोबाव खोन्थाबाय नोंथांमोननो नै आंनि न' थानाया ओरै जाहैबाय सासेया बर' ओमफ्राय ओरै सासे जाहैबाय माने मा होनदों झारखान्डनि आदिबासि ठीक আছে लोगोफोर नोंथांमोना खोनानानै माबायदि मोनखो किसुमाना गोसोआव माने मोजाङै नांनोबो हागौ सोरबाया माने ओरैनो माने जकिं बायदिबो साननो हागौ आरो सोरबाया माने भिडिअखौ नुनानै ओरैनो माने सोरबा गाज्रिबो मोननो हागौ बेनो जाहैबाय जोंनि अरुणाचलाव थानाय जोंथ' जेनेबा अरुणाचल सिमायाव थायो नालाय बेनिखायनो जोङो माने मोनसे समनिफ्रायनो माने जों टारगेट खालामबाय थादोंमोन भिडिअ खालामनो होननानै खिन्थु दिनैहाय जोङो माने फैयै माने मोनफैमारबाय मानसिखौहाय बेनिखायनो जोङो नोंथांमोननो खोन्थाबाय बे भिडिअखौहाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे बिथांमोनहाबो बिथांमोननि माखासे रायजो जानायनि बेलायाव बा बिथांमोननि फिसाजोफ्रा बा फिसालाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां फरायनानै माने बिथांमोनखौहाय आरो फिन लोगो मोनहैफिनो माने आंबो बेखौहाय माने भगबानाव माने आर'ज गाबनानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना फेसबुकाव नायदों फेसबुकखौबो बिथांमोना हाजासे शेयार खालामना हो माने बेलेगाव मोनहैयो आरो माने सोबबो मोनथों आरो ठीक আছে लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै अके बाय बाय